गसाइगावनि सराइबिलाव डेभलपमेन्ट अफ हिस्टोरिक संकोश बाथौ खेराइसालि लटारि खेला कमिटिनि खौरांगिरि मेल। गसाइगावनि भारत भूटान सीमा ओनसोल चौधुरीघाटआव थानाय जारिमिनारि संकोश खेराइसालिखौ जौगाखां होनो थांखिजों डेभलपमेन्ट अफ हिस्टोरिक संकोश बाथौ खेराइसालिनि बानजायनायाव सोलिफु आगस्ट दाननि 30 खालार सानखालि मोनसे लटारि खेला खुंफुंनो थांगासिनो दं। बे लटारि खेलानि बेसेना 100 रांल'। बेजोंनो नोंथाङा खाफालाव थायोब्ला टाटा आल्ट्रा बास, महिन्द्रा थार, स्कर्पिय' बायदि गासै गं 14 बेसेन गोसा गारिफोरनि बिगोमा जानो हानायनि सुबिदाखौ मोननो हागोन। बेनिखायनो 9678891604 एबा 8011199552 आरो 8011200990 बे जानबुं नम्बराव फन खालामनानै थाबैनो बे लटारिखौ लानो खावलायहरदों लटारि खुंफुं आफादा। जोंनि जे संकोश खेराइसालि डेभलपमेन्ट कमिटिनि जौगाखां आफादनि जे मोनसे जोङो लाकी गिफ्ट कुपन ड्र होदों फैगौ आगस्टनि 30 तारिखआव। दा बे खेलाया थिगैनो दं। जों रायजोफोरनिफ्राय गोबांथार जोङो मदद मोनबोदों। टिकेटआ जायगा जायगा थांदों, ओरै कार्बि आलं, ओरै नेपालसिम थांबाय, दार्जिलिंसिम थांबाय। दा जों हास्थायदों जों खेलाखौ हागौमानि जों बेलासिनि गेजेरावनो होनो। ओंखायनो जायफोर रायजो राजाफ्रा बा जायफोर एजेन्टफ्रा, जायफोर फानग्राफ्रा टिकेट लानानै थांदों बिथांमोना हयथ' सानसे साननै आगोलनो जमा होफैनानै जेसेबां होनांगौ दं बेखौ होफैनानै गावसिनि माबाफोरखौ रेडि खालामना लायो। खारन खेलाया जे फासया थिग समावनो जागोन 30 तारिखआव 30 आगस्ट नैबे 2024 मायथाइनि जे 30 आगस्ट बे 30 आगस्ट खालि थिग बेलासिनि समहालागैनो जोङो जागायनो जोङो नाजागोन आरो बे खेला आसलते जोङो संकोश खेराइसालि डेभलपमेन्ट कमिटि होननानै जोंहा मोनसे आफाद दङ। माने दुलाराय बाथौ फोनांजाब दुलाराय बाथौ जे गुदि बाथौ आफाद, बे गुदि बाथौ आफादनि सिङाव दा जों अन्तत नैबावहाय 7-8 बोसोर जाबाय जों डेभलपमेन्ट कमिटिखौ दाना लानाया। नाथाय जोङो बाहाय दासिमबो जोंहा मोनसे गेस्ट हाउस गैया, रेस्ट हाउस गैया, जिरायनो थाखाय न' बां गैया। जोङो बोसोरथामसोनि सिगां मोनसे फिसा थिलेबलेब जोङो रायजो राजानो खांलायनानै जाहाथे अखानिफ्राय रैखा मोननो हायो, दा जों फिसा मोनसे जिरायसालि लुदों। दा जों हास्थायदों हयथ' बेबायदि मोनसे लटारि बा लाकी गिफ्ट कुपन होनानै जोङो एसे फैसा मोनोब्ला जों बेनि मोनसे फाउन्डेसन जाहाथे गिदिरथार लुनो हायो। जों मोनसे फाउन्डेसन खालामनो नागिरदों जाहाथे जों बाथौआरिल' नङा, गुबुन गुबुन जायफोर हयथ' बेवहाय पिकनिक स्पट होननानै होसोबोयो, सोरबा हयथ' बेरायनो दावबायनो होसोबोयो, दा बिथांमोनाबो बाव थानो हागोन, जिरायनो हागोन। दा जों बेखौ हास्थायनानैनो जों बे रेस्ट हाउस लुनो थाखायनो बेखौ खालामदों आरो बे बेसेनाथ' जोङो 100 खालामदों गांसे टिकेटाव 100। नाथाय कमिटिया खिन्थु जोङो 100 मोना आरो कमिटिया जोङो हयथ' जोङो डिलारनो हरबाय, एजेन्टनो हरबाय, साब एजेन्टनो हरबाय, बेनिफ्राय सेलार बिदि जायै हयथ' गासै 2 रांल' फैयोदां जोंनावहाय। गासै 100आव जोंहा 2 रां नङा, जोंहा बधय 500आव जेनेबा गांबा टिकेट नालाय, गांबा टिकेटाव मोनसे जोंहा बुक थायो। दा बुकआव जोंहा बधय जों खावसेल' 250 रांल' हयथ' खावसेल' फैगोन आरो। दा बिदिब्ला हमदो 100आव जोंहा 50 रांल' फैयो आरो 100आव 50 रांल' फैयो। जों हागौमानि जेरै रायजो राजानिफ्राय जों दा मदद मोनदों, नैबे गेजेर खोन्दोआव हयथ' 15 आगस्टनि थाखाय एसे खमायदोंमोन। जों रायजो राजाखौ हास्थायबावदों दा बिथांमोना जाहाथे थाबैनो बे टिकेटफोरखौ कालेक्सन खालामनानै थाबैनो जोंखौ मदद होयो आरो बाथौआरि जोंनि जे साननाय, बे साननायफोरखौ जोंखौ मदद होयो, बेखौनो आङो हास्थायबाय। आरो टिकेटआ निस्सय खुब बारा गोबां गैला, एसेल'थारसै आरो दा हयथ' मोनसे सम जादों बबेबा खेलायाव ओरैबायदिबो खोनायो 100 रांनि टिकेटआ 500 रांबो थाङो। दा हयथ' खेलानि समाव मुहुर्त समाव बेबायदिबो जानो हागौ। ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों थाबैनो टिकेटफोरखौ कालेक्सन खालामनानै जोंखौ खेला जाहोनायाव मदद होयो, बेखौनो आं हास्थायबाय आरो।